थांनाय बै सानसे साननैनि सिगां आङो मोनसे सिमां नुदोंमोन। बे सिमाङा आंनि थाखाय जोबोद मोजांमोन। रायजो राजा नोंथांमोन, आङो बेखौ दिनै नोंथांमोनजों शेयार खालामनो गोसो जादों। आंनि सिमांखौ आङो रायजो राजा नोंथांमोनजों आङो शेयार खालामलायनो गोसो जादों दिनैहाय। मानो होनोब्ला आंनि सिमाङा जाहैबाय जोबोद मोनसे आलि खोनाय बाउन्डारि जोबोद गोजौमोन। बे जोबोद गोजौ आलिसिम मोनसे दैया ओरैबायदि देरबोदोंमोन। बे दैया जाहैबाय जोंनि खानामाख्रा। बे खानामाख्रा दैया ओरैबायदि देरदोंमोन आरो बेवहाय मोनसे बै जुन जुलाइनि माइ गायनो हालेवनानै मावथि हान्जाफोर माइ गायनो हालेवनानै माइ गायनो थाखायहाय बाउन्डार आलि खोनाय ओरैबायदि गोरलै आलि, बेबायदि आलिमोन। बे दै बारनानै बे दै देरबोनाय समावहाय बे आलियाखौ रायजो राजाफ्रा खोथेनानै दोननाय जादोंमोन। नाथाय बे आलिया गुब्रुनो थाङाखै। नाथाय आङो बेयाव थांनानै आङो जोबथानाय बाउन्डारि बे दैनि बेसेबांबा गोजानाव दङमोन। नाथाय दैया देरनानै बे आलिखौ गुब्रुहांजानायावनो आङो आलिखौ बारनानै बै दै जिंनिफ्राय बै दै जिंसिम आङो खारग'नानै बे दै गिदिर हुलुं हुथुं दै देरनायनिफ्राय आङो खारग'नो हादोंमोन। नाथाय बिनि थाखाय खारग'नो हानायखाय आंनि थाखाय जोबोद गोजोननाय मोनदों। नाथाय खारग'नो हायामोनब्ला हयथ'बा आङो माबा मोनसेबो जानो हागौमोन। नाथाय बै दै गिदिरनिफ्राय आङो खारग'नो हानायखाय आङो दिनैहाय आङो बेजोंनो रिजायनानै दिनै आङो सासे मानसिया आङो मोनसे बुस्थु आंनोहाय गुवाहाटीनिफ्राय गिफ्ट हरनाय जादों। नाथाय बे गिफ्टआनो जाहैबाय जानाखि मोदोमाव आं गाननानै दङ ओरैबायदि रोजा सुइटार, ओरैबायदि थफि, ओरैबायदि नायनो समायना बेबायदि गस्लाखौहाय आंनो हरनाय जादों। बेनिखायनो आंनिफ्राय रोजा रोजा हरग्रानिसिम आङो रोजा रोजा सानथ्र'हायि आंनिफ्राय गोजोननायखौ आङो जासिहरनाय जाबाय। सार, नोंथांनिसिम आङो सारनि मुंखौ दायो आङो बुंथ'वा, दाहाय लास्टावहाय आङो बुंनानै होगोन। नाथाय बेबायदिनो आंनोहाय बेबायदि बिथाङा आंखौ खेबसेल' नुलांदों, नुनानै आंखौ अनखो, आङो बेखौ माब्लाबाबो आं बावनो हानाय नङा। आं जेब्लासिम लं टाइम आंनि जिउआ थाबाय थागोन अब्लासिम आङो बिथांखौ हामबायानो होबाय थागोन। आरो बिथांनि थाखाय इसोरा मोजां आशीर्बाद बोर होथों। बेबायदिनो बिनि थाखायनो आंनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय। आदा नोंथांनिसिम, आदा बिराजा नोंथाङा जे आंनोहाय बे गस्ला आरो थफिखौ हरनाय जादों, बेनिफ्रायनो आङो रोजा रोजा आंनि आथिं थारखानिफ्राय थिखिनिसिम नोंथांनिसिम खुलुमनायखौ जासिहरनाय जाबाय। जै बर' हारिनि जिउ गोलाव जाथों। थेंक इउ।